বছর হাইসলি দङ आं बाहामजोंनो रेप खालायो रेप केस चलि दङ दाबो रेप कौन सिया खायो कौन सिया बाय बिम खायो अंको आं बाहामजोंनो ओमफ्राय आबोनि हयतोनो अंको आनो नगो थाङो सबने हुमके दुमके रिवो सबने न ओइ गटाग नगो थाङो बो तगो आनो मियाव आं मियाव हापान फायो आंनो आं को नगो याखं या फ्रि आसु दङसे आनो बिरिन गट फायो आबिनो गुसि रिवै लाथै रिवै आनो बुइ तगै आं तंग मालिया खासियान तकां कोथि फैमालिया आं तंग नगो तंग नै न अच्छा काम का सागर आं तंग गया ग्राम तंग का तंगसिना नगो तंग का तंगसिना नरम न बिचार काय दिदी नो पारा खबर पा आं बारांगा थागला पा नो के तामने बगे बुक खबा बरो ओ केस नि दारा तै तंग केस पाइरिया हिनि बुआ न तामने बगे नों केस खाया आन बाहामजों जेब खायजागै आन बाहामजों तंग बाहामजों केस खायो ओ बाहामजों नि केस नि होते न केस खाय हनै नो सास्तिरो अंते दा ओ रेप खायने र ओ रेप खायने का खाजा खालिया ओ ताबो रेप को नि बुयुं संथि को खायो आन बुआइसे कला या म बिरिन दप तंग गाय आमसे सबने न इगो तिन ब फंगाय सुआ नंगै सबने ने देले निसिर खगै गुटगो सिन्दाल खानकी आबिनि बेसिरि को आमते रखिनि आनो सबने न गुट खायो अच्छा रेप खायने के साबो खाय कनिस सिया खायो कनिस तामा बुम कनिस नि फुल बुम देबो मत ना वानसा दुमबो साके को कनिस जे कनिस जे मते खसका बीम बोबो वानसा ना वानसा या बका देबा बीम देबो बाहाय के रेप खायजे तम बर थाङै रेप खायजे तम हमगा बर काम थालायमानि काम खायलायना थांदानि हिंगा काम खायना थांदानि हिंगा अदिनगा काम सेस नै अ कनिस या न बंनु को थामानि काम पाइ के हंगा सिंगिजा ओको फुटी खायलायनानि हिनै के पिकिनि रसालायना हिनै जालायतानि हिंगाय ओ बियार किजान नों लायथा बुं मांसरं नाहारिता मांसरं नाहारि बियार किजा नों लायथाफो नों लायथानि हिंगाय आन बाहामजोंनो बियार किजा पुलिसा दाबो सो रिवै खादिका बुं खानमा हिंगाय न खासिया ओं थाङै बर बंनि गारिबो दङ गारियाव तुइ हायका हिंगाय गारि तो माने नगद तु निफाने हिनै गारि तो बुं गारि तो हिंगाय गारियाव गारिनि असो अंखारलिया ब्यां बर लायरे उतलाङै गारि बिसिं न बन कुनै जनै जनो चाकाय रेप खायलायगा बुं रेप खायलायगा बहा खासिया ओ गाय बहाजो बटंग लगिबो बहाजो कापा बुंगा बहाजो नका टेमाका अंको जेम आमखाय सिप चारि बानि दं बुं गाय ब आतासा फांसिया फाइप्रो का गाय और बर अंको आनो तु हिनि साका बुं गाय आं गाय जुन पारार खाय लेम सराबो आन बाहामजों बारा हंगा नगे लेम सरावो हंगाय लेम सराव हंगाय म बियाम सपाय हिनि बो आप्रो सिका हंगाय आना और अंखरि गलां दे हिमानि अंखरि गलां या हनै तेवसा गारि वन दाइ तुइ आकोनि नगद तिखलाय रिया तेवसे ओ काम खामा बारि बका बन लाइरि तलां थांगा बुं लाइरि तलां माने होयतेनो आम बुत्रं जया ताखा आनमां सिन्दाल खानकी अच्छा नि बसाजो मन नि बाहामजो नि बुन क सला दतो दंगो सला के कुनो बसाइ रुतुक सुका बसाइले बर तम बसाइ आफरो का पाराउनो ताबला बस बर तम ताखाय बसाइ करि का बारियाव थांगा बो रेप नै खनावै द बारियाव थांनि नि खाइ आकोनै जइगो केस टेस मा परे न ब हंगाय बारियाव काम खायना हिन थाङा दा जोंला गोरैब्ला गोरै बिसि बोसोराव लायखा अम हंगाय दाबो 2 बोसोर नकाना नाय तंखा तो 4 बोसोर लायकाता गताबा कनो न केस रो नै शास्ति रो हम जोंना शास्ति रो तंगनगो तैबो मा सारो या तै आनि बसाय ओको बुहायंनि न आनि ओको साला नकलायो दो आन बुब्रां दं न तै सारो तमा ब तै सारो गिया हिनै तै सारो रिलिया ताखाय जागा माखानि आहिनो नगो माटंनि आहिनो ओ नगो रं हांगाय कगन कगन ता ताना हिनो
आथि मां समनि न आमके साबो होनायके साबो आम हंगाय बिदिन दत्त हिनाय आन बुआय नकलाय आमो हंगाय बरखाय पाल पाल समनि नि हेलाय पायो सालाय पायो आखाय सायजुं बके तामसा मेनेज खायदा माने आमा संशोधन खायदि आमहाय ता आम बे हाय खायदि हिनि साना हिन फायगा बर वालाय गाजासि नाफेगरा उसका ना आगे केस दरि खा बनि मु उनको सामने मुंदे आ जे रेप खायने ने आमो रेप खायने नि मुंदे दा रेप खायनाय नि मुंदे त केस दंगो उनको कोन सार संग नाटा रेप खायने र इनका पुलिस रखो ना माने एक्शन नाय दा बर हंगाय केस चलि दंगो ताबो आ पुलिस रबना हरे दरम का केस कोनो एक्शन दा ना रमबुय आखन बर पुटाव तलाङै उनको 2 मास 3 मास दाबो सो दं यो खायका ने जों आमने बागै केस नि बागै बेसां कोया